खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम इउनिभार्सिटि फोरोंगिरि नङै स्टाफफोरा गोजाम पेन्सन स्किमनि थाखाय सोमावसारदों। ड्राग्सनि हेंथायै जयै खामानि मावनो मेघालयनि रायजो बेंगिरिया बयखौबो खावलायदों। बिश्वनाथ जिल्ला एबसुआ थांनाय 11 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ फोजोबबाय। दिसपुराव 16थि फाइनेन्स कमिसननि मेल। बागानपारायाव सा 500निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। बांलादेशआव हिन्दुफोरा दुर्गा फुजा होनो मोननाय नङा। मोसौ सिखावखौ बुनानै गोब्राबै जोखोम खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सिगाङाव सोरखारा होबोनाय एबा गोजाम पेन्सन स्किमखौ मोननो लुबैनानै बृहस्पतिबारखालि आसाम इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि नङै स्टाफ एबा गोदान मावफारियाफोरा धरनानि जोहै सोमावसारदों। बराक सेरफांनि सिलचराव थानाय आसाम मुलुगसोलोंसालियाव जायफोर मावफारियाफोरा 2004 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय खामानि मावबोदों बिसोरो एनपिएस एबा निउ पेन्सन स्किमजों गोजोना आरो बिसोरनि इयुना जेबो रैखाथि गैया होननानै सोमावसारनायनि जोहै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ खावलायदों। जाहाथे निउ पेन्सन स्किम एबा एनपिएसनि सोलाय गोजाम पेन्सन स्किम एबा अपिएसखौ मावफारियाफोरनि थाखाय आगुयै लाबोफिननांगौ। मानो होनोब्ला सासे मावफारियाया आजिरा मोननायनि उनाव पेन्सन मोनाब्ला बोराय समाव जेबो राहा गैजायै जाहैयो। बेनिखायनो एनपिएसनि सोलाय अपिएसखौनो लुबैदों आसाम मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि नङै स्टाफफोरा। आथिखालाव सा सानजा रायजोनि जेरावबो ड्राग्स बायदि फेहोग्रा मुवानि गोसारनायखौ लानानै मेघालयनि रायजो बेंगिरि चन्द्रशेखर एच विजय शंकरआ जोबोद जिंगा सिदों। शिलंआव थानाय गावनि राजभवनाव खौरांगिरि मेल खुंनानै रायजो बेंगिरिया फोरमायथिदों दि आथिखालाव ड्राग्सनि सोलायनाया गोदान आथालखौ फेसेवनायजों लोगोसे रायजोनि आयेनारि थासारि आरो समाजारि बिथिङाव गुबुंले सोमजिहोनो लादों। बेनिखायनो जाहाथे मोनफ्रोमबो सोरखारि एजेन्सि फसंथानफोर समाजारि आफादफोर आरो गोदान आथालनि लाइमोनफ्रा जाहाथे रावबो ड्राग्स एबा फेहोग्रा मुवाखौ बाहाया आरो बोजबा लोगोसेनो बेनि हेंथायै जाहाथे खामानि मावो बेनि थाखाय मेघालयनि रायजो बेंगिरि चन्द्रशेखर एच विजय शंकरआ बयखौबो कुथारै खावलायदों। मख'नो गोनांदि बांलादेशनिफ्राय सिमा बारनानै मेघालयआव ड्राग्सनि साप्लाइ जाफ्लेबाय थायो आरो रैखाथि हान्जाया गोबां खेब हमनो हादोंब्लाबो नाथाय सिखावै फानखोमानाय एबा बायनाया सोलिगासिनो थायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 11 सेप्तेम्बर 2024 खालारनिफ्राय सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। मैया सुक्रुबारखालि जोबथा फोजोबनाय हाबाफारिखौ न'दुवार दख'रानि बेन्दोङाव थानाय अलंबार गेजेर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। बे सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हानजा सुरनाय फोजोबनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि नेहाथारि फारियै निजोम बसुमतारि, बिरदाव बर' आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि मोनहाबो बाहागो लादोंमोन। मिरु सोरखारनि 16थि फाइनेन्स कमिसननि गाहाय डक्टर अरबिन्द पानागारियाया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, चिफ सेक्रेटारि, केबिनेट मन्त्रि आरो माखासे लोब्बायारि बिफाननि गाहायफोरखौ लानानै बृहस्पतिबारखालि दिसपुराव 16थि फाइनेन्स कमिसननि मोनसे मेल जथुमदोंमोन। बे जथुमाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरुनिफ्राय मोननो गोनां रां एबा फान्डफोरखौ दासिमबो मोनजोबाखै आरो मिरु सोरखारा आसामनि दैबानानि थाखाय हरनाय रां एबा फान्डआ थोजासे नङा।
मानो होनोब्ला बेल' रांजों आसामनि दै बानायाव जानाय खहाफोरखौ सुफुंनो आरो दाथायारि खामानिफोरखौ मावजोबनो हाया। बेनिखायनो मिरु सरकारा जाहाथे आसामनि मोननो गोनां रांखौ हरजोबनायजों लोगोसेनो दै बानाजों जुजिनो फान्डखौ बांहोयो बेखौ खावलायदों होननानै मिथिहोदों। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैनाय लोगो लोगो राजनीतिकनि गुदुं बारा बारहांदों। बागानपारा ब्लक इउपिपिएल दोलोआव शुक्रबारखालि गासै सा 500निबो बांसिन सुबुङा जयनिं जानाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि बागानपारा बियाबनि नया बस्तियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, बिटिसि खुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि जथायै नुजाथिनायाव बागानपारा बियाबाव सा 500निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। भारतनि नसुं हादर बांलादेशआव हिन्दुफोरनि जेंनाया आथिखालाव बांनायनिफ्राय बांसिननो हमदों। फैगौ दुर्गा फुजा बोथोराव हिन्दुफोरा दुर्गा फुजा होनो मोननाया गोब्राब। मानो होनोब्ला बांलादेशनि इस्लाम धोरोमारि सुबुंफोरा हिन्दुनि दुर्गा फुजा होनायनि सायाव गोख्रों अजद दैखांदों। दुर्गा मुर्तिखौ दैयाव गारहैनाय समाव लामा बन्द जानाय, दल दामख्रावनानै थासारिखौ गुबुंले खालामनाय आरो दैमायाव मुर्तिखौ गारनानै दैमाखौ गुबुंले खालामनायखौ सहायनो हानाय नङा होननानै माखासे इस्लाम धोरोमारि गरा सुबुंफ्रा गोख्रों अजद दैखांदों। लोगोसेनो आथिखालनि बांलादेश सरकारखौ हुमखि होदों दि जाहाथे रावबो हिन्दुनो देग्लायनि दुर्गा फुजा होनो गनायथि एबा पारमिसन होआ। रुपहिहाटनि लख'वा जायगायाव बुधबार मोनानि समाव अतुल मण्डलनि न'आव मोसौ खावनो नागिरनायाव गामिनि माखासे सेंग्राफ्रा सासे सिखावखौ हमनो मोननायनि उनाव बुनानै गोब्राबै जखम खालामदोंमोन। बे जाथायखौ केमेरायावबो रेकर्ड खालामनाय जादोंमोन। लोगोसेनो सिखावखौ कटपारा 10 नं गामिनि थागिबि मेहेदी आलम होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ मिथिनो मोननायनि उनावनो आमबागान पुलिसा जाथायसालियाव नुजाथि हैनानै जोखोम जानाय मेहेदी आलमखौ रैखा खालामहैनाय जायो आरो फाहामथाय होनो दासान्दि नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव आइसिइउआव थिसननाय जायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।